माखौ माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? UPPLआबो NDAआवनो दङ, खिन्थु देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों। UPPL दोलोआ दासिमहालागै NDAआव दंमारो नामा जे बिथांमोनाहाय मैया जे फार्स्ट लिस्ट केन्डिडेट्सनि लिस्टखौ फोसावबाय, थिग बेखौ लानानै मांगोना हाग्रामा महिला सारा मा बुंखो आरो मा फोरमायखो जे बिथाङा बुंबावदों जे बिथांमोना जेसेबांखिनि केन्डिडेट्स होआ मानो इलेक्सन गेलेया मानो बिथांमोना देरहानाय आरो मानि थाखाय नोंथांमोना नैबेफोरनि गेजेरजों नायनानै मिथिनानै लानो हागोन आरो खायसे खोथा जे BJP आरो BPF जितु NDAआव दङ बिथांमोनाहाय सिट रानलायनायनि खायसे खोथा आरो फाइनाल लिस्ट भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला। 9 तारिख एप्रिलाव जागोन, बयबो मिथिजोब्बाय। आरोबाव केन्डिडेट फाइनाल नमिनेसना 23 तारिख मार्चआव जागोन आरो 24आ स्क्रुटिनि आरो 26आ जाहैबाय लास्ट उइड्रल फाइनाल केन्डिडेट जागोन। दा जेखिजाया जों जाहैबाय दा BPFआ NDA हिसाबै NDA टिमाव दङ। NDA टिम हिसाबै दिनैसिमबो 126टा समस्तियाव बबे समस्तियाव BJP गेलेगोन, बबे समस्तियाव BPF गेलेगोन, बबे समस्तियाव AJP गेलेगोन, बबे समस्तियाव गणशक्ति गेलेगोन, बबे समस्तियाव राभा जौथ मन्चआ गेलेगोन, बेफोर गासिबो थिग जाथ'वाखै। जागोन, गाबोन समफोरनि गेजेरावनो जासिगोन थाबनो। खिन्थु आं मिथिबाय थादों, आंनि मिथिनायाव आंनि बुजिनायाव UPPLआबो NDAआवनो दङ, खिन्थु NDAआव जुदि दंमारोब्ला गैयाबाथ' गैयासै, खिन्थु दिनैसिमबो आंनि बुजिनायाव दङ बादि मोनदों आङो। खिन्थु थेवब्लाबो बिथांमोनहा एक्सट्रायै केन्डिडेट डिक्लेयार होबाय मैया दाखालि। तामुलपुराव प्रमद बर' गेलेनो नागिरदों, ओमफ्राय बेनि उनाव रौतायाव रौता नङा उदालगुरियाव दिपेन बर' गेलेनो नागिरदों। आं बुंदों जेसेबांखि गिदिर मानसि जाया मानो UPPLना गासिबो गेलेजोब, खिन्थु देरहानाय नङा। आरो बिसोरनिफ्राय देरसिन प्रेसिडेन्ट दंबावोबा गेलेफैथों, थेवबाबो देरहानाय नङा। मानि जाहोनाव देरहानाय नङा सार? बिसोर थगायबायना, बिराद गाज्रि थगायना फैदों रायजोफोरखौ। ओंखायनो बिसोरखौ रायजोफ्रा बिसास खालामा। सोर फाग्ला बिसास खालामगोन? बे एसेम्बलि BTC एसेम्बलिखौ बुख्रुबहैग्रा पार्टिखौ सोर फाग्ला मोजां मोननांगौ जाखो? खिन्थु जाथाराखै। एसेम्बलिखौ बुफायखांखाबाय बिसोरो, आरो दा मानि इलेक्सन गेलेनो नागिरदों? मा नांगौ बिसोरलाय? BTC एसेम्बलिखौ बुफायग्रा पार्टिसो बिसोरो। BPFआ बिजाथिखौ फोजावगोन जोंना। आङो आसा खालामदों 19 तारिखआवनो हागोन नामा। 19 तारिखआव जुदि PMB जोङो जिरायनो हाबाय होनबाथाय फाइनाल। खिन्थु 19 तारिखआव हास्लाबथाराबाबो जेरैखि जाया फुंनि भागावनो 20 तारिखआव जोङो होथारनांगोन। हमनानै ला नों 20 तारिखनि लेट जाला, दिनै 17 तारिख, गाबोन 18, समफोर 19। सार BPFआ मोनबेसे मासियाव? BPFआ 126 थालै NDA। सार पार्टि हिसाबै पार्टि हिसाबै जोंहा फाइनाल जायाखै। PMB रायलायगोन 19 तारिख बेलासियाव, नङा 20 तारिख फुङाव खबर हरगोन। सारनि बे तामुलपुर जि बिधान सभा बेयाव BPFनिफ्राय थागोन ना BJPनिफ्राय थागोन? बेखौ आं बोरै मिथिनांगौ? मिटिङानो जायाखै। जाम्बा सोंबाय थायो। माखौ सोंबाय थायो नोंसोरलाय? सोर? BPFआव फोसावदोंब्रा। BPFआ दलद थादों। BPFआबो फोसावगासिनो दं बेलाय, बिसोरनो कर्मिजोब जोंनि। बिसोरबो होख्लायगासिनो दं BPFनि जानानै। दा भाग्यआ सोरनि मा जायो बे उननि खोथा। खिन्थु BPFआवथ' नागाराखै, जवाखै। माने बिस्वजितनिल' नाव सोंनाय जोंनि कर्मिफोरनाव बिसोर गिदिङाखै नामा? सार इमानुएल मुसाहारि बिथाङा गावनि जोंनि पसन्द मथे नङाबा जों गनाया होननानै बुंदों NDA जुदि जायोबा। जोंना PMB दङ, बे गनाया बे बिनि खोथा। जोंहा BPF दलाव PMB दङ। PMBआव मा डिसिसन लायो बेनो जागोन।